गिबियावनो बयखौबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आंनि अननाय आरो खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बयनिसिमबो मान बावहरबाय। आसा खालायदों देग्लाय रंजालि बैसागु बे रंजालि गोदान बोसोर बे बैसागुआव बयबो जाहाथे मोजाङै रंजानो हाथों आरो गावनि साननाय गावनि मावनो हास्थायनाय गासै खामानिया जाफुंसारथों बेखौ जाहाथे आफा इसोरा बयनोबो आशीर्बाद होथों आसा खालायदों। जाहाथे जोंनि गोसोनि साननायफ्रा जाहाथे मोगथाङाव बयहाबो जाफुंसारथों आं बेखौनो हास्थायदों आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव आरो आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जेरैबायदि रंजालि बैसागु गाजा गोमजायै बयबो फालियो जोंबो बिटिसिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा जाहाथे मोजाङै रंजानो हाथों गोजोन खौसेथियै जाहाथे बयबो रंजानायनि गेजेरजों बे फोरबोखौ हगारसार हरनो हाथों बेखौ आं बयनिसिमबो खावलायनाय थाहरबाय आरो आसा खालायदों जाहाथे जों साफ्रोमबो सुबुं माहारि हिसाबै अरायबो जोंनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथि आरो जौगासार खामानिखौ जों बयबो मावफुंनायाव बयबो जाहाथे हेफाजाब होलायथों बेखौनो आं खावलायहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो। उन्दै गेदेर गावजों गाव मान होलायनायनि बेलायाव मा बुंगोन सार? जोंना रंजालि बैसागु बे फोरबोआव जों गेदेरखौ बयबो मान बावनांगौ उन्दैखौ जों अननो रोंनांगौ मानोना बे जोंनि गोदोनिफ्रायनो बिबै बिबौफ्रा जिबायदि परम्परा भाबे बे फोरबोखौ जों फालिबोदों जों बयबो दानि मर्दानाव जों बेखौ बोरैहाय आरो आपग्रेसन खालायनानै बुहुमाव जों बर' माहारि हिसाबै बा जायफोर माने हारि माहारिफ्रा जों बे रंजालि बैसागु बयबो फालियो जाहाथे बेखौ आरो बुहुमाव साबसिन दानि बे मुगायाव जाहाथे गोसार होनो हायो बेखौनो आं हास्थायदों। मानोना जों आसामनि थागिबि सुबुंफ्रा जों बयबो रंजालि बैसागु मानियो आरो बेबायदिनो जाहाथे इयुनावबो आरो बिनिख्रुइ साबसिनै जों माने फालिलांनो हाथों आरो जोंनि उन्दै जाखांफुनाय जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बे रंजालि बैसागुनि सोमोन्दै जों बयबो जाहाथे फालिसारनो हायो आरो जेरै जौगाखांनाय हारि माहारिफ्रा जेरैबायदि गावनि मोनसे फोरबोखौ जिबायदि फालियो जोंबो बयबो जाहाथे गावनि होननानै बयबो मोजाङै रंजागोन आरो बेखौनो आं हास्थायनाय थाबाय। अनलायनाय आरो धोरोम सिबिनाया मानसिखौ खौसेयाव लाबोयो। जोंनि साननायनि सायाव सोनारगोन जों हदाय जोंनि साननाय जोंनि सिन्था धारनाफोरनि सायाव सोनारगोन जों साफ्रोमबो सुबुं माहारि हिसाबै जों सिन्था खालायनो हायो जों साननो हायो जों बिजिरनो हायो बेबायदियै जोङो जोंनि गेजेराव जुदि हराय जों खौसेयै थायोब्ला जों जौगागोन जोंनि गेजेराव साननाय हनायफ्रा बेले बेजे जायोब्ला जों गावनो माने उनथिं थांफिनगोन आरो जों माब्लाबाबो जौगानो हाया ओंखायनो हदाय अनलायनाया थानांगौ राजनितिया जियानो जाथों माथो हदाय जोंनि गेजेराव अनलायनाय थानांगौ आरो जों बयबो जोंनि थांखिफोरखौ होसोनो थाखाय जों बयबो गावबागाव सुबुं माहारि हिसाबै गावबागाव मोनसे एजेन्डा थायो बेबायदि हिसाबै जोङो गासैखौ ज्राब ज्रुब दोनथ'नानै नैबे रंजालि बैसागुआव जों बयबो रंजानांगौ आरो। व्यक्ति हिसाबै सारा बे समाव गावनि फारसेनिफ्राय माबाफोर थांखि? आंना व्यक्ति हिसाबै दिनैनि थारिखआव जेबो गैया मानोना आं दिनै सुबुं माहारिनि गेजेराव दिनै राजनिति भाबै दिनै ओंखारबोदों रायजो राजाफ्रा जेरै अनसायदों जेरै बोजबना लादों बेबायदिनो दिनै बिटिसि जौगानायनि खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों। ओंखायनो आङो साफ्रोमखौ खावलायगोन जे नैबे रंजालि बैसागु फोरबोआव जों बयबो मोजाङै रंजागोन जोंनि गेजेराव अनलायनाय थागोन जोंनि गेजेराव खौसेथि थागोन आरो हदायबो जोंखौ आफा इसोरा आशीर्बाद होथों जोंनि गेजेराव साननाय हनायफ्रा जाहाथे बेले बेजे दाजाथों आरो आं बेखौनो हास्थायगोन आरो। थेंक इउ।